आङो दादगारि बर' बेप्टिस्ट मण्डलिनि फालक जानानै आरो लोगोसे जोंनि बे मण्डलिनिनो सेक्रेटारि दङ। दा जोंनि दादगारि बर' बेप्टिस्ट मण्डलिनि माखासे फोथायारिफ्रा जायखौ फिरस नार्जारि ओमफ्राय आबसालम बसुमतारि होननानै बुङो, बिसोरो सिन्था खालामदों आरो बोसोरै सिन्था खालामो बिथांमोनहा जे जोंल' गाननानै जोंल' जानानै जों गोजोननाय मोना, बे बाथ्राखौहाय बिथांमोना जोंनो फोरमायदों। बिनिफ्राय जों सोरखौबा माबा मोनसे सहाय होनो हागोन नामा बेबायदि रायलायनानै जायफ्रा बे बर'दिनावहाय दख'ना गांसेबो बायनो हायाखै, ब्लाउस गांसेबो बायनो हायाखै, बा बेदरबो दरसेबो बायनानै जानो हायाखै, नैबेबादिफोरखौ सहाय होनो बिथांमोना ओंखारबोदों। बेबायदिनो बिथांमोनहा बेबायदि ओंखारबोनायखाय जों मण्डलिनि जानानै जायफ्रा रान्दि दुखि एकदम गरिब अबस्थानि मानसिफोर बिसोरनोहाय मैया 23 तारिख ओमफ्राय दिनै 24 तारिख बे साननैयाव जोङो 27 खान दख'ना, ओमफ्राय 27 खान ब्लाउस, बेनिफ्राय उल सादिर, ओमफ्राय गस्ला गुदुं बेबायदि राननानै होनाय जाबाय। दा गोबां मानसिफ्रा रंजानाय मोनदों, जायफ्रा माने गाबोन 25 डिसेम्बराव जे गोदान गाननानै फैनो थाखाय राहा गैयामोन, बिथांमोनहा गाबोन बिथांमोननि अनुदान होनायजों हयथ' गाबोन एसेब्लाबो दख'ना गोदान ब्लाउस गोदान गाननानै बे 25 डिसेम्बराव फैनानै इसोरखौ बाख्नायनो हासिगोन, जों बेखौ अनुभब खालामदों। बेनि अनगा गुबुन मण्डलिनिफ्राय फैनानै बेबायदि राननानै होफैनायखौ जों नुनो मोनदों। बे 2 नं खाग्राबारि बेप्टिस्ट मण्डलिनि प्रसान्त मोसाहारि बिथाङाबो बे जोंनि दादगारि बर' बेप्टिस्ट मण्डलियाव बेबादि जायफ्रा बेदर दरसेबो बायनानै जानो हायाखै बिथांमोननो बेबादि खामाव सोनानै गिफ्ट होफैदों। दा 8 जनसो मानसिफोरनो जायफ्रा गैथारै एकदम नेहाथ बेबादि मानसिफोरनो जों बेखौ राननानै होनाय जाबाय। बेनोसै आरो बेनि अनगायै गुबुन गुबुन जायगाफ्रावबो राननायखौ जों खोनानो मोनदों। बिथांनिखौ खयजनसिम जागोन? दा प्रसान्त मोसाहारिया अखल जोंनि दादगारि बर' बेप्टिस्ट मण्डलियावल' नङा, बिथाङा गावसिनि दादगारि खाग्राबारियावबो बा गुबुन गुबुन जायगाफ्रावबो जायफ्रा गरिब दुखि बायनानै गाननो हाया बेबादि 77 खानसो दख'नाफोर होनाय जाबाय होननानै जों खोनादों। ओमफ्राय जोंनि मेगनजोंबो जों राननायखौ जों नुदों। जोंनि दादगारि बर' बेप्टिस्ट मण्डलियावथ' बोसोरे जोङो बेबादि सोरबा गैयैफोरनो सोरबा सासेया अनुदान होनानै गानहोयो, जोमहोयो, बा ना बेदर सोरबा बायनानै हरो। दिनै आंबो दादगारि बर' बेप्टिस्ट मण्डलिनि जानानै आं बेखौ फोसावहरदों। आंबो बोसोरे लंपेन्ट गस्ला बायनानै गाननाङा। पास्टर हिसाबै जोंनि दादगारि बर' बेप्टिस्ट मण्डलिनि फोथायारिफ्रा मालाबा सोरबा गस्ला होफैयो, मालाबा लंपेन्ट होफैयो, मालाबा जुथा होफैयो। माने आं फ्राय बर'दिनावबो आं बायनानै गानफेरनाङा। बिनि गेजेरजों जोंनि लिडारफोरनोबो जे जेनोखि सुखिदार होन, दिखन होन, बिथांमोननोबो देग्लायनि दिनावबो होजोबनाय जाबाय। बिनि गेजेरजों आं मिथिहोनो लुबैयो जे जोंनि बिबिसिनि सिङाव थानाय बा जोंनि जेसेबां खृष्टान डिन'मिनेसनफोर दङ, पास्टरफोरखौ बा मण्डलि दैदेनगिरिफोरखौ बेबादि गाननाय जोमनायजों एसे सहाय होयोब्ला आं सानो बिराद मोजां जायो। खारन बिथांमोनहा बोसोरसेमानि गोसो मोदोम जिउ होनानै मण्डलिखौ दैदेनो। बेनिफ्राय जेब्ला बेबादि खस्थ' मावनानै सोरबा सासेया बेबादि फालक, दिखन, सेक्रेटारि भरालि बा महिला फालकनि बा सेक्रेटारि जेसेबां मण्डलियाव दैदेनगिरि डिपार्टमेन्टफोर दं बिसोरनो माबा मोनसे होयोब्ला फिसा गिफ्टब्लाबो बिराद रंजानाय मोनो, जायखौ आंबो गस्ला गांसे मोनोब्ला बिराद खुसि जायो। दादगारि बर' गिर्जानि मण्डलिनि पास्टर जानानै नोंथाङा ख्रिस्टमासनि मा हामलायथि जासिगोन? आङो जोबोद रंजानाय मोनदों। आङो देग्लायनि 2024 मायथाइनि बे 25 डिसेम्बरखौ आं मोनबावनायसै। आङो जोबोद रंजानायजों आङो बाख्नायदों। मानोना जोङो संसाराव नायोब्ला
गोबां जायगाफ्राव दुखु दाहा जेंना जेंसि दावहाफोरजों दिनै मेगन मोदै फुगारनानै जिउ खुंनाङो सोरबा रिलिफआव सोरबा रसा नांनानै थायो सोरबा लामा सामा बिबायनानै थायो खिन्थु इसोरा जोंखौ मोजां देहा होबाय आरो देग्लायनि बे जिसु ख्रिस्ट' सारिजानाय दिनखौ जोङो जे रंजानायजों जों बरायबावनो मोननायसै इसोरखौ बाख्नायबावनो मोननायसै बेनिखायनो गथै बुहुमाव थानाय मानसिफ्रा गाबोननि दिनाव जोङो बेखौ खुलुमगोन सिबिगोन रंजागोन आं सानो गाननाय जोमनाया देरसिन नङा जानाय लोंनाया देरसिन नङा खिन्थु जों जे गाबोननि दिनखौ जों रंजा बाजा जोङो सेलेब्रेसन खालामनो मोननायसै बिनि थाखाय जोङो जोबोद रंजानांगौ आं बेखौ मिथिहोहरो